बाथौ गौथुमनि जे थानसालि बावहाय दिनै नैथि मंगलबार आरो गोथार बाथौ सान फालिथाय बेखौ फालिनाय जादों आरो बावहाय जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावहाय जेसेबां बर' गामि दङ गं 66 बे गं 66 गामिफोरनिफ्राय गासै रायजो राजाया बेवहाय बाहागो लाफैदों आरो आं गोजोननाय मोन्दों आरो बर' हारिनि गेजेरावहाय बाथौ धोरोमखौ गुदि खालामनानै जोंनि संसार जानायनि जे जुरिजेननाय बुंनो थाङोबा सुबुं जिउ खांबोनायनि बे जागायजेनदों आरो जों मोनथिसयै समनिफ्रायनो बाथौ धोरोमा बर' हारिनि गेजेराव गुदि धोरोम हिसाबै फालिबोजादों। दा बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि बर'फोरनि बा बाथौनि जि मोनसे सोदोमस्रि बेखौ लानानै जों थांनानै थानो नाजाबोदों आरो जोङो खामानि मावगासिनोबो दङ। दा दुलाराय बाथौ गौथुम बिनि गेजेरजों दिनै जोङो बुंनो थाङोबा दिनैनि जि मोनसे गोथार बाथौ सान बेखौ सोरखारनिफ्राय जोङो गनायथि मोनदों आरो बेखौ बन्द' सान हिसाबै फोसावनानै होदों सरकारा आरो बाथौ सिबियारिफ्रा दिनैनि बे गोथार बाथौ सानावहाय जि मोनसे थांखिखौ लानानै दिनैहाय माखासे हाबाफारि लादोंमोन। फुङाव मोनसे हान्जा सुरनायबो दंमोन बे खोब मोजाङैनो जानानै थांदों गाजा गोमजायैनो आरो बिब्दिनो बेखौ फोजोबखांनानै बेवहाय एसे जुथुमनाय जादों आरो बे जुथुमनायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरजों सावरायनाय जादों। आफा बोराइ बाथौनि मुङावहाय मोन्थि होलायनाय जादों आरो जोङो बिब्दिनो साबसिननिफ्राय हामसिन बोरै खालामनो हायो बेयो नाजालांबाय थानायबो थागोन आरो रायलायनाया जिहेथुके जोंना जोबनानै थांनाय नङा माब्लाबाबो। दा ओंखायनो जों लुबैदों जे बा जोंनि रायजो राजाफोरनि जि मोनसे आब्रुथिजों फालिनाय बे गनायथाव आरो माने गोजोनथाव होननानै बुंनांगोन आरो आंहा फोथायनाय दङ जोंनि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट बियाब बाथौ जि मोनसे जोंहा दख'रा दङ बिनि गेजेरजों जोङो जोंनि रायजो राजाफोरनो जि मोनसे आसार खान्थिखौ होबोदों बा जोङो सावरायबोदों बा खामानि मावबोदों बियो गोजोनथाव बाथ्रा होननानै आं बुंनो लुबैगोन आरो दिनैहाय माखासे खामानि दङ जोंनि गेजेरावहाय गोरों गोरा इयुन जोलैफ्रा सिगांबोनांगोन बेखौ जोङो रादाब होलांबाय थानांसिगोन। गोरों सुबुङा बाहागो लानांगोन आरो बाथौनि सुबुं सोदोमस्रि बा जोंनि बर'नि जि सोदोमस्रि बेखौ बाथौनि आसार खान्थि बाथौनि जि मोनसे गोथार मोनसे खान्थिफोर दङ बेखौ बुहुमाव गोसार होनोबा गेवलां होनोबा बेवहाय गोरों मानसिफ्रा बिबान लानांगोन आरो गोरों मानसिफोरनि दारैनो जोंनि बाथौनि जि मोनसे आसार खान्थि आरो जोंनि बाथौनि जि सिभिलाइजेसन बा सोदोमस्रि बेखौ जोङो मुलुगाव मोनथिहोनो नांगोन। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफ्रा सिगांबोनांगौ बाहागो लानांगौ अब्लासो बे आजावजाथाव गनायजाथाव जाहैगोन आरो साबसिननिफ्राय हामसिन जागोन बेखौ मिजिंथिनो हायो। आरो मोनसेया जाहैबाय जोंनि बर'नि गेजेराव दिनैहाय धोरोमनि बाथ्राफोरखौ लानानै दान्थे बिदान्थेयाबो जाया नङा जायो जोबनानै थाङा अब्लाबो आं नैबेखौ खावलायनो लुबैयो आंनि बिबुंथियावबो आं बेखौ एसे बुंदों दुखु मोननो हागौ सोरबाया सैथो बाथ्रा बुंनायनि थाखाय दायो सैथोखौथ' बुंनांगौबो जायो आरो बुंनांगोनबो जे बर' हारिनि गुदि धोरोमा जेराव बाथौ नाथाय जोंनि गेजेराव बर'फोरनाव दा मोनब्रै धोरोमा गुबैयैहाय आरो बारासो जाबावबायदां ओरैनो गुबै मोनब्रै धोरोमाव जोंनि मानसिफोरखौ नुनो मोननाय जायो। खृष्टान धोरोमा जोंनि बर'नि गेजेराव जायगा लाफैबाय आरो मोनसे सम फैदोंमोन जाय समखौ लानानै बर'फ्रा मुगैजानाय मोनसे सम फैदोंमोन बा जोङो नासयजायोमोन बे समावहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बर'नि गेजेरावहाय ब्रह्म धोरोम लाबोनानै समाज फोसाबनाय माखासे खामानि मावदों बे बाख्नायथाव बाथ्रा नाथाय अब्लाबो आं नैबेखौ बुंनो लुबैगोन जे जेरै जोंनि नसुं रायजो अरुणाचल जों नोजोर होयोबा नुगोन बावहाय अरुणाचलनि मानसिफ्रा गोबाङानो माने खृष्टान धोरोम फालियो नाथाय बिथांमोनहा गावसोरखौ बुंना लायो जों आदि खृष्टानसो होननानै बिथांमोनहा बुंना लायो आरो गावसोरनि गुदि आंगोखौ बिसोर बावनानै थाङा बिसोर गावसोरनि गुदिखौबो आंगोखौबो ट्रेडिसनेल जि मोनसे माबा दङ आसार खान्थिफोर दङ रिति निति दङ बेखौ बिथांमोनहा बावा जोंनाबो बे बावनो नाङा नों ब्रह्म फालिदों फालिनो हागोन बे गुदिखौबोथ' नोङो बावनानै थांनाया थिग नङा नों खृष्टान फालिदों फालिनो हागोन नाथाय अब्लाबो नोङो गुदिखौथ' बावनो नाङा सोरबा सतसंगि फालिदों फालिनो हागोन भारतआव मानोना धोरोम बासिलायै हादोर ओंखायनो गावनि गुदिखौबो नोङो लाफायोबा बा गनायफायोबा बा बजबनानै लानानै खामानि मावोबा बे बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा जाहैगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरोखि आरो बिदि जानायखौ आङो सासे सुबुं हिसाबै बा बर' फिसा हिसाबै
बे रादाबखौ होनो लुबैयो। आरो मोनसेया जाहैबाय दिनै आं बुंनो लुबैगोन जे जोंनि गेजेरावबो जि मोनसे थासारिया फैदों दिनैनि गोदान मुगानि जि मोनसे गोदान सोदोमस्रि बारनांनाय मुगायाव जोंनि गथ' गथायफोरनि बा जोंनि जिउ खांनायनि जि मोनसे लामा बेफोर खोब सोलायबोनो हमबाय। दा बावहाय सुबुं धोन आरजिनांगौनि बा मानसि बानायनांगौनि जि मोनसे लामा बियो जेथोगोनां जाबोनो हमदों। ओंखायनो धोरोमनि खान्थिफ्रा गोरा जानांसिगौ। गामियाव रायजो राजानि संसार जानायाव जोंनि आसार खान्थिफोरखौ गोरा खालामनांसिगौ। आरो बेनि गेजेरजों गथ' गथायफोरनो गियान होनायनि न'खरनि जि मोनसे आइ आफानि बा बिमा बिफानि बिबान बे बिबानफ्रा गोग्गो जानांसिगोन आरो जानांगौ। आरो बेखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों मा खालामनो हायो नाजालांबाय थायोबा माबा मोनसे मोजां गुस्लायनाय फैगोन होननानै आं मिजिंथिनाय दं। गिबि गिबियाव निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो बर' खौरां नायगिरि बयनिसिमबो सिमेन बि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनायखौ मुलुगनाङैनो आङो जासिबाय। दिनै गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सान फालिथायखौ सिमेन बि दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमारि हानजा सुरनायजों लोगोसे सावरायमेल लादों। बेवहाय जोंनि सिमेन बि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गं 66 गामिनिफ्राय खमैबो जोंहा आसा खालामदोंमोन 5,000 6,000सो जागोन। माखासे उसुबिदानि थाखाय फैयैयाव 4,000नि बांसिन बाथौसा न'खरनिफ्राय बाथौ सिबियारिफ्रा जोंनि दिनैनि गोथार बाथौ साननि जा धोरोमारि हानजा सुरनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लादों। जितु नोंथांमोना सावरायमेल लानाय जादों बे सावरायमेलाव गाहाय आलासि हिसाबै सोरखौ लिंहरनाय जादों? दिनैनि बे गोथार बाथौ साननि जा गाहाय आलासि जोङो जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि मानव गेदेर CM मिहिनेश्वर बसुमतारी सारखौ जों गाहाय आलासि महरै मोननो हादों। आरो जोङो थांखिजानाय बुंथिगिरि महरै जोंनि ओनसोलनिनो दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि फोसावदिं बारग' नेहाथारि मानव गेदेर ललित चन्द्र बर' बिथांखौ जोङो मोननो हादों। बिथांमोननि गोसोनि खौरां आरो धोरोमारि बिथिंजों सान्थौजों जाखिनि रायजो राजानि गेजेराव बिबुंथि लाखिदों जों सिमेन बि दुलाराय बाथौ गौथुमा सारमोनखौ जों रोजा रोजा साबायखर होदों। आरो सम होनानै जोंनि बे धोरोमारि हानजा सुरनायजों गोथार बाथौ साननि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनानै नुजाफैनानै हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जों सारमोननिसिमबो बे हाबाफारिनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। बे थानसालि लुफुंनायनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन जोङो जोंनि धोरोमनि जा सिनायथि गोथार थानसालि बे सिमेन बि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिखौ लुफुंनायाव जों 3 बोसोरनि थांखि लानानै जों जागायदोंमोन। दा इतिमध्य जोंनि थानसालिनि जा हाबाफारि बेयो प्राय 40% आवगायदों बोसोरसेयाव। 40% जोंनि बाथौआरि न'खर गामिनि जा बाथौआरि न'खर जोंनि गं 66 गामिनि बाथौआरि न'खरफोरनिफ्राय जोङो बोसोराव 1,000 रां जा खेन्दा खांनाय बे खेन्दानि नैथि बोसोरनि जा खेन्दा बेयो इतिमध्य फैबाय दङ। दा बे रायजोनि अनसुंथाइजोंनो जोङो दिनैसिम लुबाय दं बा जागायबाय दं। आरो मोनसेखौ बुंनांगोन बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया जोंनो थांनाय जि बाजेटनि रां मोनदोंमोन काउन्सिल दैदेननो जा अनसुंथाइ मोनदोंमोन रां मोनबोदों बावजा मोनबोदोंमोन बिनिफ्राय जोंनो 20 लाखनि मोनसे स्किम बानायनानै जोंनो होदों। आरो बिखौ मोननानै जों रायजोनि मोननायजों दिनैसिम 40% हाबाफारिखौ जों मावफुंनो हादों। आरो आसा खालामगोन इयुननि हाबाफारिफोराव जोंनि राजखान्थि दैदेनगिरि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि आरो काउन्सिलनि दैदेनगिरि बयबो जों बाथौआरि न'खरखौ सिमेन बि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिखौ लुफुंनायाव जेन बिथांमोनाबो गावसोरनि गोसो गोरबोजों जेन अनसुंथाइ होनानै जोंनि बे लुफुंनो लानाय जा हाबाफारि बेखौ जाफुंसार होगोन बेखौ मिजिंथिदों। आरो काउन्सिलनि बिथांमोनखौ आंनिफ्राय सिमेन बि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुरै खावलायनाय बिथांमोनाबो गावसोरनि जा बिफानारि सुबिदाफोर मोनो बेनिफ्राय जोंखौ खेंस्लायब्लाबो एसे अनसुंथाइ हरनानै बे लुफुंनाय हाबाफारियाव हेफाजाब होगोन बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय आरो आंनिसिम।